Tini protest lili norok jotono faimane ang saiben jotono seng saibeno tamni gangai kemani kaisa ni mobile kemai tokha aga ko taka seng kaisa mobile mangkha itel keypad norone jori pocket se khai nai de mobile kemai to sini baili no bora belagi ni sira sos nogoni kambai khulo aga bubagrana je oma ka hanang pinang khlaiba nogoi taibo seng Balagan khaduzak dini thansangai phaimani jarawo dini chini o do farang no orai pore khlainan bagai boni dofani siliwo klainai chini khoraksa khorang ligar to sing borno bo hamjagai ne koyo oma haije boni chuklo tak laidi chini bubagra je khe chini bagai samung khlai dango chini dofani muktirena bagai botini sak dhari dango o jara tin jotto chini diparsang bagai awan bagai phaidi takuro जों दिनै अजरावो खरसा जों नासलेव सेजालायवै चिनि बोगार थानचार मारे हिमलायन चिनि बोगार बरम दिवै जों बसका आगलायन दिनै अमा हाके चिनि बोबागरना तुमु जदि जों लगिर लायखाय जों साल जों गेराटे टेबल मानाय जों अद फाव जों हाइनो हाइ जों तेस कपलायन फिनाय नों फिनाय तां हिगे जों मुइतुनार नांनाय चिनि बो फाना जों बरम दिया हाकाय सालजा चिनि कपाला चिनि बिरमान दंगो आवन बागै जों चिनि बो फाना बरम दिया हाकाय चिनि बसकांनि जों जबाव चिनि बागै बिरमान सफायनाय आवन बागै जों अजराव जों जत्त पालखलै चिनि बोबागराना लगिरिनाय चिनि बोगन दागि मुक्ति जों चलिनाय चिनि बोगन सामा हागे जों सामुं खलायनाय अम चिनि गाया थानजाने मारि बेबा मियान जराव जों नुखा चिनि बोबागन पुतरा सगै चिनि बोबागन खुक्ति मोसना बेलायकिन बखा साका जों मिया हपुं थुलाय माला लिया बेबा रिक्वेस्ट खलायनाय केबो तुमु जदि बोगन अमा खलायतों हागे नरक थानचार मारे फिरक दि खा काहाम चिनि बोबागन लगियो सकपायदि जों जत्त बोबागन सामप्लियो तंगै जों जत्त पार खलायो जों चिनि जबाव कपलायनाय वान लास्ट फाइट कपलायनाय चिनि परमानेंट सल्यूशन बाय कपलायनाय अब चिनि हारमों पॉलिटिक्स जुदा खायो वाल इंडिया चिनि हारमों थानचांलाय चिनि बोबागन जे पाइथक जबा चिनि परमानेंट सल्यूशन जे गेट टेबल जबा अ सबन कपलाय खलायनाय हामबाय मिया तो ठीक न खूब अब बंगनि कल्चर बरक बुनि दफा बाय जे फुरिं हजका निनि बो फाना नों खुक्ति मोसदि निनि बहन नों लाथ्रिदि अब बंग कल्चर फेब चिनि कल्चर आमदिया चिनि कल्चर तम बुवाग्रा नि नाइदि बमिया बो आस खाइजि तंमान यागलो बो मेसेज दङ केबो हामे कक्ता सरी केबो हामे खुक्ता पेर दिने तांका अबन चिन बुवान कुबे हामजंगमनि बुवागन कुबे नाकारमानि चिन बुवाग्रा लिडार अ हाइमो ग्रै जे बर तिनि बुबे हामे साजगि दंबो खुक्ति मुजा दंबो जे तिनि अमा हाके खा पतर बाय लामसनाय बुवाग्रा लिडार टेकअप ग्रै चिनि बुवाग्रा चिन फियंना बा चिन लामरि दङ जों जत तिबरस लगी दङ बुवाग्रा सायाव दङ जों सामखलायनाय जों सालसा अहानि कपलाय नाय जतन हामबाय नरक दिनै और जे बाय जालबारि जे जुन ऑफिस नि गानावो जे नरक नाबो गैदरिंग हि दंमाने अब तामने बागै इंखा जिन मोहंगाय दिनै जे हिमबट किमलायनि मोहंगाय जों जिन बुबाग्रानो सादा फिरा निखा अबन बागै जों जिनि बखा दंमोननि खनांका मुक्ति लायका अबन बागै जों दिनै हिमबट हिमै खादुमा पास ते कैसा कक एकदम मानसुकथाय एकदम मकलि मुक्ति कलायथाय सागनि बिखुम पासाथाय ओ तिप्रा हास्टेत मियावन पुलिया इतिहास नखा एबा लाइबुमा सैजां माने मिया नंखा कैसा कक तुमांगाय मिया जे सारिकनि सानजानि जरावो जे बीजेपी नि केदार बाहायनि एबा बागियो टीपीएम नि केदार बाहायनि मुमानि ओ चेरै खरकसा जमाटिया हने बमु जे बमियावो जे बुबाग्रानो जे खक्ति मोसो जे मिया जुदा कानो जे बुबाग्रानो सकमानि केन्दो बुबाग्रा ओंखा ब मताय ब आगिनि सिमिं 550 बछरनि सेफानो उपरनि राजानि परम राजा ओ त्रिपुरा हास्ते सालागै दंमानि पियाबा ताबुक त्रिपुरा हास्ते ओ बुबाग्रानो खरकसा नुयुमाबो सक तंगै दंजामानि पियाबा बनो तिनि आबायगै निनि साग बाय सागनो निनि त्रिपुरा सानो नों तिनि बहायखि सकमानि आबो नरनि खाव तिनि बबहाय नरनि सालेमु याफनाय मोहंगाय जों बेलाय न दुखना तामगा त्रिपुरा सानो से तिनि तिनि बुबाग्रानो बसि कारण का बसियानि गुने इंखना बसि जों तिनि बुबाग्रा जों मुटाय हिनि वानसबो कुबुकुबु जों बमताय बनो तिनि बो साग नांया खुं नांया खलायका अबन बागै जों बेलाय दुखना कारण का बो वानसुंना रंयानि बागै बहाय खायगना हिन जों वानसबो सालजा बो मा वानसुंना तिनि बुबाग्रा बसो बुबाग्रा सिमिया बो भगवान बाय बारसा मताय बाय बारसा तंमानि जे बनो तिनि याकुं बाय याक बाय कुक्ति मोसुइ सेलं मासिं जाखलायमानि बेलाय खाय जों जिन बखा दुखनांगा कारण नंगा जों नगै बो मुक्ति थांलिया हपुं मुक्ति कलायखा आबन बिसं तिनि जों तंगै मालियानि बागै न जों तिनि महायखाय
খাদুমো পান্ডা খালাইনা বাগৈ মান নহরকা যত টিপ্রানি বসারো বন নুগৈ কেব মানে টঙ্গই মালি আবো খাও সই কষ্ট খাই মুক্তি খাই হপুং মুক্তি খাই থুইমে আবো টংহা চাইমে আবো টংহা অবন বাগৈ চিনি जों तिनी बुखा कष्ट नांगै खागुमा पान्दा खालायनो बागै जों नं खालायनो नरौनि तिनि ओ जे खादुमुं एबा ओ जे नाहारमुं ओ जे बुबाग्रानो आबहाय खायनाय बर'नि बागै ताबुक जे एगेन्स जदि केस गैयाबा जे कुनु खायजे गैयाबा बनो रम जागिया हांके बर'नि बिनि अचारानि बागै बसकांगो नर बबाय स्टेटमेन्ट नानाय जुदिसो बुबाग्रानो बाहाय खालाय दंमोन जोंथ' नुगै दङ बो बरक जों मसिनिका हायबानो जुदि बनो केस टेस्ट खालाया रम जागिया खाय जों बो बरदिनो जों नायनाय बुबाग्रा जों सावो जे माने जे खायनाय खाय दं हायबानो जोंनि बुखा कुवा मटर जों गुबै दंमोन बागै जों साजा जयिं नायहैनो जों दाबो बसे बनो केस टेस्ट रियाखो हायबानो बो सालसा वान समा परे बनो केस रिना नाङे बनि जिसो बाय थांनो बुबाग्रानि याखुरो मुखुना नांनाय अबनो जोंनि बुखाव जों मुतु दङ दामगे बो केस खायबानो सायजों निजिसो वान सुगै बुबाग्रानो खुलुमबै बाय दखायनो बुबाग्रानो अरमा फायनाय जों अबनो जोंनि बुखाव आसा ते कायसा कगनरक जे मुसुक बसर नंनि बयस उमरङै दंबायखा अर सेकरा साकरा दङ सेराय दङ गोबांमा अर समान बरक दङ ताई तामनानै आबो ओ जे बयस बाय जे नरंनि वान सुमानि जे नुगमानि ता मकल बाय जे त्रिपुरा राज्य सिमिंया सारा भारत बर्षव सारा पृथ्वीव राजा रंनो महायकै सकनाय एबा राजानो खुक्ति मुसुनाय राजानो जुदा कानेनाय रक आबहाय कुन देशक खदे खेना कन रक तो नुगियाखो तामंगा जों जिनि बुबाग्रानो बरम रिबो सिकुलमाया आबन बिसिंसे बायरेव फादार हास्टेनि बरक बुबाग्रानो बुबाग्रानि सिनिजाक गरम अनेक रिवो हायपानो बयनि बुखाव बताम वान सका बयनि पक बाय बयनि अंक बाय बतिनि बुबाग्रानो महाय खलायका बेलाखेन जिन बुखाव कष्ट नांहा तामिगा बजे सपानो खलाय दंखो जिन बुबाग्राले बुबाग्रानो दंनाय जिनि बागैखे बुबाग्रानो दंनाय मतायनो दंनाय जों बुबाग्रानिनो जोंनो केसां बुबाग्रानिनो मानो निनि मुंखै आनि बुमुखै तमिला देगरना आं ब्लक गासिकाट ब्लक कमिटिनि ब्लक प्रेसिडेन्ट टिडाब्ले हामबाय हंगा खापां दाउताय बहुसं नरक नगै मानखना तिनिनि ओ मांफिले गटं मांफिले जे मिया ओ मांफिले मायके कामानि कायसा जों कक त्रिपुरा टिभि चेनेलनि बिसिंति नरनो मन फुंना मोजों तामंगाय गोबांमा बिसिनि सिमिं न राजा परम ओ त्रिपुरा हास्टेव राजा खायथां माने याबा ताबु ब राजा तांगो कथां चिनो जागावो याबा आबनि यागुलो तामो हंकाय ताबु जे खायजागै तंमाने जे बुबाग्रानो सगै तंमाने आबनो तैनो ताबु लुकुरक तिदेब्लो एब्रक आजगै तंलिया त्रिपुरा मथारो आजगै तंलिया महाराजा बुबाग्रा पद किशोर देवर मानो सकमानो तै तिनि खादुमुं फुनका बायजालबारि आमचाइनि लुकुरक नाय तंदे चायाकारि कक